हेल' लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ होननानै बिथांमोना फोरमायदों। फार्स्ट लुक पस्टनि सोमोन्दै बे गोदान मिउजिक भिडिअ पस्टारखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना नुवाखैबा नायनो हागोन। फेसबुक पस्टनि गेजेरजों पस्ट खालामनानै खोन्थादों जे बिथांमोननि मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै। आसा खालामो भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन आरो मोजां जागोन होननानै। मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्था हरनो हागोन। आरो लोगोसे आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो हागोन। आरो नोंथांमोना बेबायदि टाइपनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन। आङो बेबायदिनो मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।